4 तारिखआव आं बुंखादों माथो दंफाङा नायखाबाय प्रेक्टिसबो होखाबाय बमागावआ एकदम 20 बारसो गाखोलाय ओंखारलाय जानो मोनबानो जाबाय। ओरैबायदि रंजागोन मथा मथि आंनि हाबायाव आं बिदि रंजाबावनाय नङा मिथिगौ एकदम हारसिंनो बिराद रंजागोन आं। मबाइला ओरै जांखाबाय भिडिअ लाबाय होबाय खनबेसे हायो बारजुमबाय प्रेक्टिस खालामगासिनो आं दाख्लैनिफ्राय 25 बारसिम हाबदों गाखोलाय ओंखारलाय 50 सिम थाहैगोन नामाथाय 4 तारिखसिम। दिनै क'क्राझारनि बे गौरां पार्क खाथिनि जे बड'फा कालचारेल कमप्लेक्स बेयाव जोंना BPF दोलोनि 94थि बे CWC प्रग्राम जादों। बेयाव BTCनि मोनबा जिल्लानि आरो गोदानै हाबदेरनाय जे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला बे मोननै गासै 7था डिस्ट्रिक्टनि माने वार्कार्सफोरनि मोनसे जुथुमलायनाय जादों। जिहेतु 4 तारिखआव रिजाल्ट बे रिजाल्टनि फिडबेकखौ लादों हाग्रामा महिलारि सारा। रिजाल्टआथ' ओरैनो मोजां जोबखा थेवबो मोजांब्लाबो बेसेबां मोजां बेसेबां भट मोनमारगोन बेनि सायाव फिडबेकखौ लादों आरो हाग्रामा सारा। मथा मथि वार्कार्सफोरनि जेरैबायदि फिडबेक एकदम भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिख्रुइबो खमसिन मोनबावगोन UPPLआ दा बेबायदि सिटुएसन जानानै दं। जोंना माने एकदम डाबल सेन्चुरि देरहाखागोन आरो गासिबो 15था NDA हिसाबै 15थाखा UPPL 0। बेनोथ'ब्रा एग्जिट पलआ दाख्लै निउस लाइभना जेरैबायदि होदों एकदम कारेक्ट कनफार्मखौ होदों 99.99। आरो जोङो नङा आङो जेब्लानिफ्राय राजनितिकआव एन्ट्रि जादों 3 इलेक्सन मोनबोबाय बेयाव निउस लाइभआ जेरैबायदि एग्जिट पल होयो एकदम 99.99 एक्युरेसिखौ होनो हायो। बिराद मोजां भट लानानै जों देरहाजोबगोन 15था NDA हिसाबै। UPPL गैयाले बे UG ब्रह्मआ लाजिख'नो हायैनि नों फेसबुक पस्ट होदों बियो 4 तारिखखौ नेदो होननानै। डेट मिन्स माने 4 तारिखनि उनाव गोमाजोबदो होननाय जादों UPPLखौ UG ब्रह्मनि मथेबा। 0 आरे UPPLखौ दानि दिनाव माबायदि सानो मिथिगौ रायजो राजाफ्रा नुबानो UPPL लिडारफोरखौ बे बिजनि बङाइगाव बे राखाल दुबि दंना बे दालां दंना बे दालाङा अबेजों थांगोन बेखौ दिनैसिमबो रायजो राजाफ्रा मिथिया। थिग बिदिनो UPPL दोलोखौ नुबाबा प्रमद बर' बा सोरबा लरेन्स इस्लारि UG रोनगोरामोनखौ नुबा दिपेन बर'खौ नुबा बेफोरबायदिसो नुयो। माने रायजोफ्रा कनफिउस जायो। बे राखाल दुबिना दालाङा सानजा थांगोन ना साहा थांगोन हमनो हाया। सोर इन्जिनियाराबा बानाया दा UPPLनि बा प्रमद बर'नि दा स्टेटासा बिदि जानानै दं मोनजोब देरहाया। बुंनायाव बिराद गोदै बुंगोन सोलास्लिबलायनानै खिन्थु जाया देरहाया मोनसेबो देरहाया बिसोर UPPL 0। बे हाबाना दानो बोरै दानख'ला जोबनानै दाने हास'ला जोबनानै माने सोरबा सेंग्राफोर सिख्लाफ्रा मालाय माबाला जोब्बाय मा होनो रिल्स बानायलागासिनो। ओमफ्राय सोरबा सोंहरदों गोसथोनायखौ मोनमारदों ना मोनमाराखै होननाय गैया सासेबो मा प्रप'जखौनो हराखै ओरैनो नायनानै मजाल' लायो। बेयाव टेनसनसो जाबावबाय मालायफ्रा एडभार्टाइजमेन्ट होबा बोरायफ्रानो गोसथोनायखौ मोनो हिनजाव मोनो गैया आंनो रावबो हराखै। बिराद लाजिबाय आङो बिमा बा बिफाखौसो नायहोनांसिगोन बादि मोनबाय आङो। हाबायाथ' डिसेम्बराव दाख्लै अमा मानै लाबोखाबाय बिमाया माने ओरैनो बारा गिदिरबो जाया आरो सैमा मिन्थियोबाबो जेनेबा एरियानिखौ लानानै खुंगोनथ' अमा मानै बायखाबाय बिमाखौ नायहोनोसै आं साइनै नैबे रिजाल्टनि उनाव फुरा डिसेम्बराव हाबाया कनफार्म थानो हाला एकदम बारे बयबो बुंजोबथारबाय मानो दाबो हाबा जाया जानोसै डिसेम्बराव खिन्थु रावबो प्रप'ज हरथाराखैलै बिराद लाजिबाय आङो। मालायफ्रा बोरायबाबो एडभार्टाइजमेन्ट होबानो मोनो आंहासो सेस